bỏ mà không giả đủ bỏ berbeda dengan Sakit sar sing lagi menyonnya. Ngasih berjual ngasih. lalsa kayak kersa nih जोंना आगै मोना खोमसिथार माथो मोजां होनो मा जागोन सि बानो बा जानायाव एडभान्स दं नोङो बा मा खालाम जादो दिबिका आगै मा खालाम जायो नायनि बा बेथ' माबा गुमा रखम जादो ओमफ्राय लोगोफोर आगैमोनाथ' दिनै थांजोबसिगोन ओमफ्राय बिदिनो थांनायनि सिगां प्रेक्टिकेल बुक लाखिनाय जायो मानो होनोबा बिसोरो रोंदों रोङा बेनि थाखाय बिदि प्रेक्टिकेल लाखिनाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय प्रेक्टिकेल बुकआव गावबा गावनि फिडबेक लिरना थाङो माने क्लासाव रोंदों रोङा क्लासनि बागै थ' नोंथांमोननो बेखौबो आङो स्क्रिनावहाय आङो फट' होना होनि नोंथांमोना नायना लानो हागोन स्टुडेन्टफोरनि गोसोनि खोथा फार्स्टआव दङ नोंनिया बेयावनो नोंथांमोना नायनानै लादो जे क्लासा माबायदि जायो माबायदि जाया स्टुडेन्टफोरा माबायदि रोंगौ रोङा बेनि बागै गावबा गाव गोसोजों लिरना थाङो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौथ' आं फरायना होबाय थानो हाया भिडिअआ गोलाव जायो बेनिखायनो आङो स्क्रिनाव नोंथांमोननो फट' शेयार खालामबाय बेगबा मोजाङै नायना ला थांसय गिलिथार मोनबा आगैनिया थिखाना दं दङ हेमानि आगैनि mana
जायो नोङा नोंसोर जाबाय enggak Kartik sih 네. 네. Lasi ra được cái sắc gặp sao nữa gần là đang ở đây đúng mấy gần là xây con ra là anh vừa Sementara lagi din apa sih bas oh karon sih bis ke Bila To लोगोफोर दायो जोङो गणेश मन्दिरनिफ्राय बाय आगैमोनखौ दोनफैनो बिनिफ्राय बिराद गाबलाय फुबलाय मानो होनबा बिराद फ्रि थादोंमोन नालाय दायो न'आव थांसिगोन ओमफ्राय दोननो फैबाय जोङो बैनाय आं आगैमोना साबबामोन सासेया बाइकजों थांबाय ओमफ्राय बिसोरो बासजों थांसिन आरो नै गणेश मन्दिर सफैबाय जोङो बैखि थांगोन आरो ना Apna deh, napa sih car driver एकदम मानसिफोरा मिनिगोन नै गाबुलिफोरखौ दोननो फैबाय आङो बा समायना नुदोंलै माथो पकेटाव लाना बेगाव सुथ'नो पकेटाव लाथ' नैबे बेगा सोरनि नों आंनि नोंनि र' फिसा फिसाखौ लाथ' नोंसोरनिखौ लाखा फिसा फिसाखौ दे नोंनिया मबे आंनिया नैबे आं लागोन दे हर दे होमबा खैथा नोंना ओमफ्राय बे बेबो Oh, deh. Thor mà cái bước là agin aku sudah gian deh mana? Apa? Dan nafi bayi jangan konek મંદિર sim. Tangsigan di info nutunan nungla.
एदावबाय जंखायबाय बेगा बाराद्राय जाबायथ' नोंना हागन मा होनदो थिखोनाया थ' लोगोफोर दायो जोङो बिसोरखौ थिखोनानै हरबाय बिनिफ्राय आं माल माथा बे बेग माबा माबि थिखोनायावनो माने सुबिदा हायासै भिडिअ लानो थ' बुंदो गोबाव सम दुखु सुखु ज' रानलायनानै थानाय बायदि जाबायना बेनि थाखाय गोसोफोरखौ दुखु मोनदों जियानो जा बैदिन साननै सानथाम थाफैनायावनो जोङो माने असेफोर बायदि मोनदोंना बेनो एकदम दिनै गोसोफ्रानो लाखिनो हायासै आरो बिदिखौ बोरैबा थांबाय लोगोफोर ओमफ्राय जा बुंनांगौ गावदाङा बुंसिगोन थ' आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गावदाङा दायो स्टार्ट खालामफिनसै दा जोंहा बैनायनिबो ट्रिटमेन्ट दोङो दिनै खुन्दुं सोलायनो दोङो आंनियाथ' जोब्बायानो दायो बेनिफ्राय आंनाबो एबार जोबगोन बायदि नोंसिनि अननायाव बेनाबो दिनै जोबगोन बायदि रायजोफोरनि अननायाव बिसोरनि बोर बिनायाव माने साक्सेस जानानै फैदों दाबो साक्सेस जागोन आसा खालामदों आरो बिदिनो अनबाय था माने अननायानो देरसिन नालाय थ' जियानो जादोला आदैमोनाबो जिउआव सासे मोजां मानसि जानो हाथोंसै साक्सेसफुल जालांथोंसै बेखौनो कामना खालामबाय थांबाय थानोसै लोगोफोर गोसोआ थारमाने फेमिलिबो प्रब्लेम बेनि थाखायनो सहाय होनो हायाखै आरो मायबा लांफानो नामा बेने मा लांफैबावनो लानोफोर दंबा लानोथ' गैया साला सोरांसिया गैया फैसा खुस्रा बिदोंमोन हामा बावबाय आं